हेलो लोगोफोर गिबि गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव बरायग्रोना लानाय जाबाय दायो जोङो मोनसे जायगायाव थांनो नागिरदों जोबोद समायना बियो जायगाया नोंथांमोनाबो नायलांबाय थादो ना मा बुङो दे नायलांबाय थादो नै हेलो गाइस नै जोङो थांगासिनो दङ We chase the leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. नै लोगोफोर दायो जोङो पानेरि बागाननि साप्लाइ फेक्टरि मोनबाय बियो पानेरि टी एस्टेटनि साप्लाइ फेक्टरि साप्लाइनि इन्डास्ट्रि बियो पानेरि बागाननि नै नायनानै ला लोगोफोर साप्लाइ इन्डास्ट्रि पानेरि बागाननि बियो नै कुसिबिल सक मोनबाय जोङो दायो जोङो लेफ्ट साइडजों आवगायगोन लेफ्ट साइड Finding life along the way, melodies we haven't played. No, I don't want no rest. Echo. नै दायो जोङो फाइनालि जायगायाव सफैबाय भुटियाचां कलकर खाथियाव आरोना बे जायगाया बेवहाय जों सफैथारबाय नै भिउसखौ नाय बिराद बरिया माने गोथां जाबजोबलायनाय जादों अखाफोराबो फाइनालि जों सफैबाय होननानै बुंजायो नै दायो दायो नै फाइनालि जोङो बे जायगायाव सफैबाय दायो आङो नोंथांमोननो बे जायगानि भिउसखौ दिन्थिनो नागिरदों भिउखौ माने नुथायखौ माबायदि नुयो नै नायलांबाय थादो नै बेयाव जोबोद समायना माने मोगथाङाव बिराद मोजां नांखायो बेवहाय माने मा होननानै बुंगोन मबाइलावबा एसेबां मोजां नुवा आरोना ओमफ्राय मोगथाङावब्ला बिराद समायना नांखायो माने आरो बिथिंबो दङ नै जोबोद गोलावखा माने बे बिफांनि गोजा मा बिफां थायो बेयो आं मिथिया नै थांगासिनो दङ आगोलाव जायगाफोरखौ दिन्थिलांगासिनो दङ आङो नै लासै लासै नायलांबाय था जानो हागौ नै बियो स्कुटि सालायनो सोलोंदों खोमा बेनो जायगानि मुङानो जाबाय भुटियाचां नोंथांमोना मालाबा फैयोबा फैनो हागोन आरो बे जायगायावहाय गोबाङानो फैखायो माने गोबां गोजान गोजाननिफ्राय फैयो मोनाबिलि समाव बेहाय बेरायनो थाखाय दा मोनाबावाखैसो दा मोनाबा आरो नुबावगोनसो मा नायनो मानसिफोर बेरायनो फैनाय बे जायगायाव नै बिसोरो स्कुटि सालायनो सोलोंदों खोमा एसेबां रोङाखै खोमा नायबानो जाबाय नै बिसोरखौबो स्कुटि सालायनो सोलोंदों मालायनि नै नाय भिउसखौ अखाफोरनि भिउसखौ नाय एसेबां मोजां आरो नै गोथां जाहांजोबलायदों नै एसेबां मोजां माने बेखिनिखौ भुटियाचां कलकर खाथियाव दङ आरो ना बेखिनि जायगाया भुटियाचां इन्डास्ट्रि साहा बिलाइनि इन्डास्ट्रि बिनि सेरावहायनो दङ बेयो भुटियाचां होननानै बुङो जोंनि जायगाया जाबाय पानेरि टी एस्टेटनि सेराव जायो आरो एसे ओमफ्राय
नैबे जोंनि पानेरिखौ बारनायनि उनाव भुटियाचां मोनो एसेबां गोजान जाया पानेरिखौ बारनाय लोगो लोगो पानेरि बागानखौ बारनाय लोगो लोगो भुटियाचां बागानखौ मोनफैयो दायो जोङो बेवहाय दंफैयो गोबां समनिफ्रायनो फैनो होननानै सानबाय थानायमोन नाथाय फैनाय जायाखैमोन गोबावनि उनाव दिनैसो फैनाय जादों सिगाङाव फैदोंमोन फैनायालाय होमबाबो माने एसे गोबाव जाबायमोन आरोना ओमफ्राय दिनैसो फैफिननाय जादों आरो नोंथांमोननो आं बे भुटियाचांनि साप्लाइ फेक्ट'रिखौ दिन्थिनो लागासिनो दङ फै नै बेनो साप्लाइ इन्डास्ट्रि कलखरा भुटियाचांनि बेनो लोगोफोर कलखरा भुटियाचांनि आङो सिङाव हाबथ'ला मानो होनबा बायजोनिफ्राय फैनायखौ हाबनो होआखै बेवहाय पारमिसन होआखै मानो होनबा थासारिया एसे गाज्रि नालाय गोबां मानसिफोर बेरायनो फैगासिनो दङ नै फैबाय थादों मोनाबिलि जाहांबाय नालाय मोनाबिलि जाबाथाय बहुद फैखायो आरो बांसिन बेवहाय कापोला फैयो दे कापोलखौ बांसिन लोगो मोनो बेहाय कापोला बांसिन फैयो बेहाय जों कापोलखौ नायनोसै नै मालायनि कापोल फैनायखौनो मालायनि केमेरा लानायखौनो केमेरा सेट खालामनायखौनो जों नायनोसै माथो खालामनो आरो दाथ' कापोलबो गैया नालाय बेबायदि मोनाबिलि समाव ना बेरायनो फैनायनि आरो बेरायनायनि इन्जयानो आलादा जाखायो माने बिराद मोजां नांखायो बेबायदि मोनाबिलि समाव बेरायनो स' नै थांगासिनो दङ जोङो बेबायदि मोनाबिलि समाव बेरायनायनि इन्जयानो बेलेग जाखायो माने मोनाबिलि समाव बिराद इन्टारेस्टिं नाङो बेरायनो जेथिंबो थान्दा आरो दाथ' गरम बोथोर नालाय मोनाबिलि समावल'सो थान्दा जाखायो आरो बिथिं 12टा 1टासोआवथ' बिराद गरम जाखायो माने बेखायनो मोनाबिलि समाव जोङो बेबायदिनो गाननाय जोमनाय बेरायनो फैयो नै लोगोफोरा फट'शुट खालामगासिनो दङ नै नायबानो जाबाय माबायदि खालामदों नै लोगोफोरा केमेरा खालामदों A few moments later. हेलो लोगोफोर नै दायो जोङो न' फारसे गिदिंफिनबाय माने न' फारसे गिदिंसै आरोना स' दिनै भिडिअखौ बेखिनियावनो